हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि अल नटिफिकेशनखौबो क्लिक खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअसफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै जों बर' आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर एमबी फिल्म प्रोडक्शन इउट्यूब चेनेला जों बर' आबुं सावथुननि पार्ट 8 भिडिअखौबो दायो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि जों बर' आबुं सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ नायाखै अब्ला एमबी फिल्म प्रोडक्शन इउट्यूब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नङाबा आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनावबो लिंक होनानै होदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायहैनो हागोन दे। स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायखांबाय अननानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर जा बेबायदिनो फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना एमबी फिल्म प्रोडक्शन इउट्यूब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथाङा फैनो गोनां माखासे भिडिअखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। मानोना आंबो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि भिडिअखौ नायाखै अब्ला एमबी फिल्म प्रोडक्शन इउट्यूब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों फैनो गोनां माखासे पार्टफोरखौ माखासे सान नेना थासैलाय दे लोगोफोर। गोजोन्थों।